दारि जामावजों साननैसो मा रायलायफ्लाखो गोसोसो थोथारनाय बायदि खालामथारो बे दारि जामावा थाङा माथों बे दारि जामावजों। ओइ दाउसो देलाय आंनाव फैसा गैया दै नोंसो होनांगोन खिन्थु फैसाखौ। जागोन दे। आइला बेथ' माथो हांग्रिमोनदिसोलै दालाय मा जाबावनांगौलै। आयौ अमा राजा नोंसो? बहा थांनो नागिरदोंलै देलाय मालाय ससमा गानलायनानै हा बहा फैयामोन नों? खोन्थालाय नोंलाय बहा थांनो नागिरदों बेबो दाउस्रि देलायखौ लाफाना? दा दाउस्रि देलायखौ आं लाफायाखैना। हांग्रिमोनदि लामायावलाय मेरला मानसि रोजा रोजा मानसि थांलाय फैलाय खालामबाय थाखायो माथो सोरबा सोरबा ज' जाजाय जालाय सिनायलायाबाबो हो आगानसे आगाननिफ्राय एसे खाथि खाथि जायोब्रा बेखौनो ज' थाबायनाय होनो नामा? होमबाबो नोंसोरना एकदमबारे ज' जाथारदों। नै नारे जातिबाथाय एसे एसेयावनो सन्देह। आं सन्देहसो खालामदों जाहैबाय। ओइ दाउस्रि देलाय नों अमा राजाजों फैफायाखै होनलाय? आं जेबो मिथियाहाय मा आंहाबा मा जादों आरो आंहाबा बेसेबां दुखु आरो जुमायसो नागिरदों आंहा। नोंहालाय मा दुखु जालायखो? जायसो गोसो थोनाय सेंग्राखौ मोनाखै बेसो बुजिदों दा नोंलाय मा बुजिनो हांग्रिमोनदि। सोरखौ गोसोथोयोमोन बेलाय? सन्थला खाफाल जिलायलाय माथो जाखो? सन्थलायालाय माथो बेखौ मोजांखौनो मोना बेलाय गाव हारसिं मोजां मोननानै फाग्लि बायदि गाफाबाय थाबा जागोनसे। ओमफ्राय खोन्थालाय नों सोरखौ लोगो हमनो फैयामोन बेबायदि देलायफबलायनानै हो? आं नोंखौनो नागिरफैदों आरोहाय मा नोंनि जासुस खालामदों आरो। मा आंनि जासुस खालामदों नोङो? थ' आरो दानि जुगनि हाबा जानाय हौवाफोरा बेलेग बेलेग हिनजाव लाइन मारिखुमानो नागिरबाय थायो नालाय सिख्लाफोर नायखुमायो नालाय बेनिखायनो नोंखौ जासुस खालामफैदों आरोहाय। आइला मा जाबावगोनलै हांग्रिमोनदि? ओइ थौ न' थौ CID बायदि नायखुमाग्रा जादों आंखौ। एइ अमा राजा नोंबो जेरै आंखौ थगायोना आंबो नोंखौ थगायनो रोंहांबाय। आइला फेसबुकआवलाय मा एसे दावरावलै दाथ' सन्थलाया मिन्थिबा बिहुस जालायथारसिगोनलै बेथाया। आइला साला आंखौ बादाव होदों। मबाइलाव मा नायदोंमोनलाय? आंबो नायनि बादावलायनाय। आइ गथ' साला आंबो मबाइल नायनो गावल' मबाइल नायबाय थायो। ओइ बेटा मबाइल नायनो टाइम जाथ'आखै नोंहा मिथिबाय? लेखा फरायनांगौ खारनांगौ बारनांगौ गेलेनांगौ बेफोरसो नोंना दा खामानिया। आच्छा मोनसे खोथा खोन्थालाय आपा बे 10 मिनिट 20 मिनिट 30 मिनिट दा मालै? मा 10 मिनिट 30 मिनिट बेलाय? फेसबुकआव माथो 10 मिनिट 30 मिनिट 5 मिनिट दावराव जालायगासिनो। नैबे आखाइखौ सिनायदोंना हो नुदोंना नैबे आखाइखौ खावलायाव था होगोन आं। ओइ फेसबुकआव दावराव जानायखौ सोंदों दा मा दावराव जादों होननानै? ओइ थां जायफ्रा जों गेलेनो थां। हाला गथ' उन्दै थिदैफोराबो मा जे सोंग्रा जाखो। आच्छा आंबो बड' फिल्म इन्डास्ट्रियाव आगान होनोसै नामाब्रा? प्रडिउसार अमा राजा प्रडाक्सन खालामसै नामाब्रा आंबो? एक्टर प्रडिउसार एकदम थिखादारखौनो जामारनांसिगोनलै बिदि मास्टार साख्रि मावनानै थाबाय थाबा जानाय नङालै। बे स्कुलफोराव गथ'फोरखौ गुंग्राय लिलि लालाफोरखौ फोरों आंना जिउआनो ओरैनो बरबाद जालांसिगोन बिदिसो मोनबाय आङो। जानाय नङा कन्ट्रेक्टार थिखादार फिल्म प्रडिउसार एक्टर डाइरेक्टरसो जानांसिगोन। जिउआव गोसोथोनाय सिख्लाखौबो मोनासै प्रडिउसारफोर जानानै थिखादारफोर जानानै सिख्लाफोरखौ गारि लाबथिंबाय थानोसै नामाब्रा ओमफ्राय बलेर' गारि मोनसे बायसै नामा ओमफ्राय बेखौनो खालामनांसिगोन बायदि मोनबाय आं। एमा राजा बोरै एमा राजाया? थांलायबाय आरो सोरनिबा खर'आव एरग्रावहैनो। है मा होननाय जायोसै नोंनालाय? ओंखाम खुरबायमोन आङो बहाथो थांब्रबलायखो बेलाय दसेनो? आच्छा हांग्रिमोनदि मोनसे खोथा सोंनोमोनलै आं नोंनाव। मा खोथा? आंखौ माबायदि नुयोब्रा नायनो हो? नोंखौलाय माबायदि नुनांगौ जाखोसै अमा राजा बायदि नुयो आरो। अमा राजायाथ' अमा राजाखार' आंखौ माबायदि नुयो बेखौ बुंदों माने गाज्रि नुयोना मोजां नुयो बेखौसो सोंदोंना बोराय नुयोना सेंग्रा नुयो? मोजाङानो नुयो थिक थाक। मा थिक थाक बेलाय मोजाङै खोन्थाब्रा। मानो सोंदों नों बिदि अमा राजा ना सोरबा हिनजाव गोसोथोलायबाय? माबायदि सोङोलै बेलाय आयौ खोथाखौ मोनदों होनना बिदि सोङो नामा? औ नोंहालाय मानोथो बोराय नुदों ना सेंग्रा नुदों होननानै सोंनांगौ जाखो? सासे गथ'नि बिफाखौलाय हाबा जाखांनाय हौवाखौलाय सेंग्रा नुबा मालाय माथो खालामनो? माने आंखौ सेंग्रा बायदि नुयो आरोना? औहाय बारा बोरायाखै हिनजावफोरासो गथ' सासे मोनबानो बुरैयो बुरैयाबा बुरै नुयो। बादो बेफोरखौ आं एक्टर जानोसै खोमालै। आयौ मा होननाय जादोंहाय अमा राजा एक्टर जानो? आयौ दासो एक्टर जाबावबाय नोङो? सोर लागोन नोंखौलाय एक्टर? आरे हांग्रिमोनदि महर नांलाया गावबागाव प्रडाक्सन खुलिनो हाबानो जाबाय। इउटुब चेनेल मोनसे खुलिनोसै बेयाव प्रडाक्सन मोनसे खुलिनानै एकदमबारे एक्टर जाखावनोसै आरो आङो मिथिबाय?
थङालि एक्ट्रेसफोरखौ आंनि प्रडाक्सनाव लाजोबनोसै आं फानोसै होनना बुंदों महाराजा ओइ गाज्रि खोथा बियो गाज्रि खोथा नों फानोसै नो मानोसै नो मा नों फाननानै दाबो मिथिबाय नों दा सासे एक्टरनि हिन्जाव जासिगोन नों मिथिबाय बेनिखायनो खुगाखौ एसे सामलाय महाराजा नोङो एक्टर जामारनोसै जानोसै आङो एक्टरबो कन्ट्रेक्टारबो बेनिफ्राय प्रडिउसारबो डाइरेक्टरबो जानोसै आं होमबा आंबो एक्ट्रेस जागोन आइला हामालै हांग्रिमोनदि हामा बिदि बुंनो नोंलाय मानोथो हामो नोंलाय मानोथो एक्टर जानो नागिरदों होमबालाय अरे हांग्रिमोनदि आंना खोथाया एसे आलादाब्रा नों आंनि फैसा सानग्रा मिथिबाय प्रडाक्सनाव बेसेबां फैसा मोनगोन नों बेफोरखौ सानजोबबानो जाबाय मिथिबाय हांग्रिमोनदि बे एक्टर जानाय सिमांखौ दा नुथार नों हांग्रिमोनदि दा नुथार ला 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 लेलेलु ला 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 लेलेलु ला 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 नों हारसिं एक्टर जानो हायो नामा आंबो एक्टर जागोन नोङो एक्टर जानानै डाइरेक्टर जानानै एक्ट्रेसफोरखौ लाइन मारि खोमागोन आं मिथिखायो बेनिखायनो आंबो एक्टर जागोन नोंनि खोथाफोरखौ मिथिनायनि काला हुआ तो क्या हुआ काला हो तो दिल बड़ा है ना क्रीम लगाएगा फेयर लवली लगाएगा फलर जाएगा हम भी गुफुर होएंगा आंबो गुफुर जागोन आं सप्तासेयावनो आंबो एक्टर जागोन हांग्रिमोनदि मालाय दंफाव लोदो बुसाव मा अमा राजा खुगा जिला आच्छा दंफाव बे अमाखौलाय मानो लाबोखो नों जोंहानाव हो आं आदि लानो नागिरदों नोंहा अमा बायनो फैसा होआ नालाय दंफावनिफ्रायनो अमा आदि लाबाय आरो आङो मोजांनि बाथ्रा बेबायदिनो फैसा थाखा गैयाबा आदि लानानैबो फिसिनांगौ आरो अमाखौ नां अमाया खाना दोनै थां दंफाव मोजाङानो जाबाय दे अमाखौ होफैनाया अमाखौल' मोजाङै फिसिदे एकदमबारे गब्ल'ब्ल' दोनबाय था हारा नुजालायनाय दादोन अमाखौ मिथिबाय दे जागोन आच्छा दंफाव मोनसे खोथामोनलै अमा राजा नोंजों रायलायबाय थानो टाइम गैया आंहा अमा हैबावनांगौ हाफाङाबो अमा आदि लायोनो बे अमा आदि लाग्राया लायबा अमा आदि होग्रायासो हैबावो न'आव थांनानै मानो दानि जुगाव रावखौबो फोथाया आङो जुदि अमायानो लामायाव गबाय होननानै बुंब्लालाय मा जानो आंहा लस जागोन ना बेनिखायनो आंहा दोनफैदों आरो अमाखौनो आच्छा बारु थाइबानि लारु ओइ दंफाव आं प्रडाक्सन मोनसे खुलिनो नागिरबायना बर' फिल्मनि थै मा गल'ल'ब्रा गोदाव सोराव गोसोखांलाबाय थायो नोंलाय आच्छा बर'नि हारिमुखौ फेहेरनाया बर' हारिनि कालचारफोरखौ देखायनाया हो बे गोदाव सोरावसो जाबाय होनबा हो देखाय जेबो नङा बर' हारिनि कालचारखौ देखायनायाव जोंहा जेबो बुंनांगौ गैया फाल्थुसो जाबालाय नोङो हो नोंखौथ' बिराद फाल्थु जागोन बायदि मोनो आङो मा आंनि खाफालाव लिरनाय दङ नामा हो नालाय आंनि खाफालाव लिरनाय दङ नामा आं फाल्थु मानसि होननानै नोंनि खुगायानो नोंनि आखलानो दिन्थियो मिथिबाय खाफालाव लिरनाय थालायलाय नाङा नोंखौ मालाबा लाइन मारिफेरनाय आरो आं दंफाव शाला फाल्थु शाला सब समाय एरावबाय थागोन आंखौलाय रावबो सापर्ट होथारा माथोब्रा प्रडिउसार जानायखौ लुगैथारा नामाब्रा बिसोरलाय थेवबो अमा राजा प्रडाक्सन खुलिनानैसो गारगोन आफां दस्ति मालानिफ्राय सुरु खालामगोन जोंना बिजनेसा आंथ' गाबोननिफ्रायबाबो खालामगोन नोंसो बुं मालानिफ्राय खालामो ओमफ्रायलाय फिथा दखानखौ होनो ना मैगं दखानखौसो होनो फिथा दखानखौनो होनोसै नामा एसे गिदिरनो मैगंखौसो होनो लुगैयोलै आं जेब्ला फिथाखौ बारा जाबाय थायाना मैगंखौसो नांगौ बयनोबो फिथाखौबो जायो दे लावदुम फिथाखौ बारा मोजां मोनालै मानसिफोरा एन्थाब फिथाफोरा सिबिं फिथाफोरा थावनि फिथाफोरा बेफोरखौसो गोथाव मोनो मानसिफोरा मा लावदुम फिथा एन्थाब फिथा जालायगासिनोहाय दंफाव अमाखौ लाबोबाय माथोहाय होफैखाबाय आं उनावहाय नोंसोर लायनांगौबा लामाफोराव गलांबाय मालांबाय होनबा जारला जागोन ना आंहा बेनिखायनो आंनो होफैखाबाय आरो मोजाङानो जाबायहाय दंफाव दासो हांग्रिमोनदिनोबो मासे होबोबाय आं नै नोंनोबो होफैबाय मोजाङै फिसिदै आंनि अमाखौ जागोनहाय मा दंफाव माखौ सिन्था खालामदों नोंलाय बिदिबालाय थांनोसै आं ओमफ्राय सन्थला नोंहालाय मा खबरहाय दंथ'यो आरो थैथ'वाखै मालाय अमा राजाया फिल्म प्रडिउसार जानोसैनो फिल्मनि मालाय फिल्म दिहुननोसैनो एक्टर जानोसैनो बेनि थास' जानाय खुगायालाय आरो मा होना जानो आरो गावसो मा खालामनो नागिरदों आरो अमा राजायासो मिथिसिगौ बेनोथ' आरो दिनैनो माबा गोसोखांब्रबगोन गाबोननो माबा मोनसे मावगोन आरो बे अमा राजानि आखलखौलाय आरो माथो होननो नै अमा राजानि नाम लादों अमा राजानिनो फन फैदों हेलौ अमा राजा हेलौ बाद दोन नोंनि फेभरेट एक्ट्रेसनि भिडिअ मोनसे ओंखारदोंना जिगालि बर' एक्ट्रेसनि नायो मा प्रडाक्सनाव ओंखारदोंलाय पाब्लिक प्रडाक्सनाव मा पाब्लिक प्रडाक्सन ब्रा वाट्सएपआव हरगासिनो आं नायबानो जाबाय मा जाखोहाय सन्थला गैला
गैला बुहुमा बेलथायबाय गैला आं सांग्रामा फिसा नुबाय मा जाबाय थायो थांसै माथो जाखो आंनि फेभरेट बर' एक्ट्रेस जिगालि बर'आ माथो जाखो जिगालि बर'आलाय भिडिअ भाइरेल जादोंलै बेफोरलाय आजिखालि नर्मेल खासै बेफोरखौनो खर' जाबाय थायो नामा नोंहालाय मा जादों मालाय भिडिअ भाइरेल जादों नोंहालाय मा जादों आङो बर' एक्ट्रेसफोरखौ मोदाइजो सानोमोनब्रा देबि लक्ष्मी बायदि मोनोमोन आं फुजियोमोन आं बिसोरखौ फुजियोमोन औब्रा फुजियोमोनथ' आरो आं बिसोरखौ आं थंगालि केरकाटारि बारदावलि ब्रह्म बिसोरखौ आं बिराद मोजां मोनोमोनब्रा बिराद मोजां मोनोमोन बर' एक्ट्रेसफोरनि मादाव आरो जिगालि बर'खौथ' आंनि फेभरेटखामोन जिगालि बर'आ नाथाय मा जाखो आं मोदाइ बायदि फुजिनाया मा जाजोबखो एक्ट्रेसबानो मोदाइ बायदि फुजिनांगौ जाहैबाय आरो एक्ट्रेसफोराबो जोंबायदि मानसिसो दा थेवबो जिगालि बर'आ बिराद फेभरेटमोन आंनि नोंसोरासो फुटबल मेचफोराव हिर'इनफोर फैगोन ना खोनाबा जिबायदि नायनो खारो जिबायदि होंगो दोंगो जालायनाय सेन्देल फिथा जलायलायनाय जिबायदि सेल्फि लानो खारो होंगो दोंगो नोंसोरो एबारनिफ्राय फुटबल नायनो थांबाबो रेफारेटआ फ्रिट सुबासो हाबहैगोन आं हायरे जिगालि बर' मानो बिदि खालामखो नों सना सना होनलायबावबाय आङो गासैबो बर' एक्ट्रेसफोरखौनो गोसो थोजोबोमोनलै साला फाग्लिफ्रा मा खालामबाय थायो गोदाव सोराव खामानि मावलाबाय थायो दाबो मोजां एक्ट्रेस दङ दे साफा जानायनि थाखायनो गासैखौ बदनाम होनाङा दानो जादोला सन्थला गाबोननिफ्राय जोंना बिजनेसा स्टार्ट खालामनांगौ दै मा जाबावगोनब्रा आं थांनोसै आयु माबायदिखा एक्ट्रेसफोरनि थाखाय जि फाग्लाखा जारलासो जागोन बे सन्थलाजोंबो